हेलौ लोगोफोर दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय जों दा गुटनि मिटिं दङ बिनि थाखायनो थांनो ओंखारगासिनो दं नै बिबोनां जानाय सासे दे बायगसि हाय होनदो खनसे जों दानिया गुटनि मिटिङाव थांनो ओंखारदों आरो सानैसो दंबावो फैनो बिसोरखौनो नेगासिनो दं नै ड्रेस गानलायलायदों गस्ला गोथां फालि गोथां दख'ना गोमो दा मा रायलायनाय जायो आङो भिडिअ बानायनो हाबा बानायनोसै मोनोना मोना भिडिअ बानायनो समा नायनोसै थोदो होमबा लोगोफोर जोंजों लोगोफोर जोङो साइकेलजोंसो थांगासिनो दं नै साइकेलाबो खालि बेरायबाथाय साइकेलल' आरो जेबो गैजाखाया नालाय पेडेल मारि थांबाय थानांगौ जायो लोगोफोर दंबावो सानै साथामजों सालायलांगासिनो दं उनाव फैगोन माखासे आरो थांगोरबाय होननाय खोनादों बे लामाखौल' लाबाय थानाय जादों दै दाख्लैबो तिनालि थांबाथाय बालिगरा लामाखौल' सान्दुंआव थें थें खाथियाव फैब्रा आरो खनसेबाव होनदो आरो हायल' होननो रोंगौ आं होनदोब्रा मा बुंबावनो हायनि अनगा बेलेग रोंला होनलाय साहा पानि मोनलोङो ना मोनलोङा नायनोसै मोनहैसिगोन लोगोफोर साइकेलनिफ्राय ओंखारबोबाय थाबायगासिनो दं सासे दं दे मानसिफोरा बारा फैथ'वाखै जोंनो हा मा होनदो नुवाखैना कांके कुंके इउटुबार ओइ सम्पा बे माबा मोनसे बखिना होदो बखिनांगौ चेनेलखौ देलाय बाजैनि चेनेलखौ होननानै दे खाराखैनि नाम्बारानो खारदों दे मालानो खुलिनाय आय बिदिसो सोंबावबाय नायाखै खोमा इयो बैसायावनो लांथ' सामा लोंबाय लोगोफोर जानायखौ देखाबाय एम्फौनि मिथिं जानायाव मेथाइ गोथाव मोनजादों साहा मोनलोंदों देलाय खनसे होनफिनबावलाय एम्फौनि मिथिङाव मेथाइ गोथाव साहा गोथाव मोनजादों दे मोनजाबाल' खुसिना मोनजायाबा दानो रायखोमागौमोन बायदोंमोनखौ
दा दिनै जोंनो गोदान रेजिस्टार माबायदि लिरनांगौ बेखौ फोरोंदों आरो ना सासे लिरगासिनो दं रेजिस्टार लिरग्रा दा लाजिलाय लागोनसो बारा खिथेबबाय थाबा जोब्बाय आरोना लोगोफोर मिटिं जानाया रेजिस्टाराव माने पस्टिं लिरनाय फोरोंदोंमोन आरो बिदिनो बायदिसिना फोरोंदोंमोन बेखिनिया जोबथ'बाय मिटिं साइन होगासिनो दं पस्टिं दिनैनिफ्रायसो गोदान लिरनाय फोरोंगासिनो दं फटक लासिगोन दा फटक लाखांबाथाय जोब्बाय बाजिमोननि एम्फौनि मिटिङाव फैदोंमोन आङो बिसोरजोंनो भिडिअ बानायनो थिननायखाय बानायबाय आङो थाबायलांगासिनो दं सान्दुं गोसा बालिगरा लाइब्रेरियाव जादोंमोन आरोना नैयाव जादोंमोन ओमफ्राय नैबे जोंनि बायदेवमोननि बै फालि गुफुर लानाया न'आव मोनफैबाय लोगोफोर नै ड्रेसानो दाबो खोबावाखैसो दासो मोनफैदो न' सिङावसो ड्रेस लाफैबाय आङो साइकेल सालायना फैनानै मेंसोबाय दहाय आङो माबादोंमोन ना मिटिङाव थांनो होननानै बुंदोंमोन ना मिटिङाव माने आं बारा मोजां भिडिअखौ लाबोनो हायाखै आरो मिटिंनि भिडिअआवबो बारा मोजां आं रायलायनाय जायाखै मानो होनबा बयबो लोगोफोर थानाय हरमन मोनसे बिदिनो माबा माबि सोलोंनाय जायो नालाय सोंनाय जायो दिनैनि माने मिटिङा जादों आं सिगांनि भिडिअ होनाय दंमोन ना जोंनो एम्फौ फिनानै ला होननानै NSPC-निफ्राय नुहोदों होननानै बिनि थाखाय रायलायनाय जादोंमोन ओमफ्राय माने जों गुदानो जाबाय आरो गुद दाखानाय नालाय बे गुदाव माने दिनैनिफ्राय माने पस्टिं लिरनांगौ पस्टिंखौ माबायदि लिरनांगौ आरो एकाउन्ट खुलिनांगौ मा थारिखनिफ्राय खुलिनाय जागोन बेफोरखौनो माने रायलायदोंमोन आरो ओमफ्राय फटक लादोंमोन बेनोसै आरो मिटिङा बारा बेलेग रायलायनाय जायाखै आरोना दे लोगोफोर बेखिनियानोसै आं बारा गोलाव फोलावबाय थायाखै बेनोसै आरो बाय बाय